समाव बिपिएफनि थासारिया माबायदि जागोन दिनैनि रिजाल्टखौ नायोबा? आङो साना जे 2025आव बिपिएफनि बिजाथि देरहागोन। 40टा समस्थियावबो बिपिएफनि बिजाथिया जेनजोबगोन। मानोना बिथांमोननि जि मोनसे नेगेटिभ सिन्था लानानै अराय सम मालायखौ गाज्रि बुंनाय, सोंखारिनाय, नङै नङै बाथ्रा बुंफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ माने मिसलिड खालामनाय, बे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा मिथिबाय। आरो राजखान्थिया अराय सम मालायखौ सोंखारिनाय, मालायखौ रायनाय, मालायखौ गाज्रि गाज्रि बुंनाय नङा, बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोना। आरो बेबायदि थासारियाव दिनै बिपिएफआ बेबायदि सिन्ताजों थांबाय थायोब्ला बिथांमोना फैगौ बिसायख'थिसिम मोनसेबो मा होनो कनस्टिटुवेन्सियाव बिथांमोना देरहानाय नङा, बेयो रोखा जाबाय। गाड़ी